मैयासो लाबोदों जि गोदानखायसो गाननायदों दा बुंलाय बुं आंखौ माबायदि नुदों मोजांखौनो नुदों बोरो ओरै फैनाय बोरो हगारथ'लाय साइकेलखौ फुगाराब्ला मेला जाहैनायाव जि गोदानाव मैला नांगोन नोंहालाय मानोथो आंखौ खुदुमखो जा होमबा बेखौनो मिथिला ओरै फैलाय थोद जाम्बि मा होनलाबायोथाय मा नों होनबा आंखौ मोजां मोना नामा बिदाया माब्लाबा बिनानावखौ मोजां मोनो नामा नोंलाय बहाथो नुफेरा बिदाया बिनानावखौ गोसो थोनाय आरो जेनथ'खाखौलाय बिनि खोथाया अबयसे एसे जुदा बेखौ हगार हरनायानो साबसिन जागौमोन नामाथाय नङाब्ला आङो थांनानै बेखौ दोननानै फैनोसै मोनफ्रोमबो बाथ्राखौ गोरलै दाला नोङो जोंनि जेनथ'खा आखल आखुआव गोरलैब्लाबो बैसोआव गोरलै नंला बेनि गोसोनि बाथ्राखौ आं बुजिखाबाय बेनिखायनोथ' आं बेखौ थांनो हेंथा होदों बेनि हालोदखौ लानानैथ' आंनि गोसोआ दुखु मोनो नङाना बिनि इयुनखौ लानानैथ' जों सानैबो बिमा बिफा थांनानै दङ दा दानसै होनदों दहायनिफ्राय खोनासङै बाबाय आङो फुजायाव गाबोन थांबावगोन ना थांबावला गाबोनलाय मानोथो थांबावनांगौ थारमाने नों थाङोबा आंबो थांबावगौमोन नाङा थांबावला नांला दे बिदिबालाय आंबो थांला नायलाय आफा आं मेलानिफ्राय मा बायनानै लाबोदों ओइ बिमा नायफैनाय जारुआ मेलानिफ्राय मा लाबोदों नै जुलाफि नोंसोर सानैनि थाखाय लाबोदों आं नुबाय बे बेलुन सिलुनफोरखौलाय मानोथो लाबोखो बेफोरनि फैसाजोंनो आसान खेराफोर बायनानै लाबोनो हागौमोन ना फैसायानो खुनुरुखुमसो थोदों बिलिफां होदेरनायखायसो नङाबाथ' गैलामोन बेलाय थाइबेसे होखो नोंनोलाय 50 रांल' बिनिफ्रायलाय मानोथो लानांगौ जाखो नोहालाय आं लादों नामा गावसो होदों नों मानो बेबायदि सानहाबबाय थायो नों बेबायदि सानहाबबा आंहा गोसोआव गिखांनाय फैयो एबारनि फुजायाव जेनथ'खा फैयाखै माथो जाखो सानसे नङा सानसे जों सानैखौ नागिरनानै फैखागोन नों आंनि जानगाराव दाथा नों गावनि अनजालि बिनानावखौ दा बावगारलां ओइ बिलिफां मानसिफ्रालाय न'आव दङना गैया जाखो दङ फै जिराय फै आं दासो थोरसि लथा सुखांदों नै बहाय जिरायदो जागोन दे
हा माजोंथो जाखांखो? जोंना बिलिफांनि मैगङा जाजानाय जाबायानो। बेखौनो लाइ गांनैसो खानानै संदां। आरो आलु बाथोन। जोंनाबो बिदिनोसै। दालि आरो आलु बाथोन। नोंसिनावसो गय खान्दिसे जानो होननानै फैदों आं। हा बिलिफाङा बहाथो थांखो? दङ। मादो जादोंथाय बेहा? उसुंथिंजायसो बुथबथाब जिरायनानै दङ। नै जोंनियाबो बिदिनोसै। जानाय लोंनायावनो गोसो होला। नंनाय नङैनि बिसिनायावनो गोग्लैसोनानै थाबाय थायो। बेरामा मोनसेयानो बादि मोनदां। ए नंगौ नामा? आं खेबसे नोंथांनि सिगाङाव बुंखादोंमोन ना बिसिनि नांलायनायखौ सानसे समाव देरलांगोन होननानै। दाना नुबाय। बिसोरखौ दासान्दि थांलाय फैलायखौनो बारा नुवाखै आं। आसलते बेफोरबायदिया बे बैसोआव जाखायो। बिसोरखौ बुंब्लाबो बुङाब्लाबो बिब्दिनोसै। मा बैसोनि खोथा बुंखो नोंथाङालाय? बुजियाखै? बेलाय बिसोर सानैनि गेजेरनि नांलाय खमलायनि बाथ्राखौनो बुंदां। मोजाङानो जादों दे। नायनोसै मा जायो। जानो नोंथाङाबा मा सानदों? बेफोरबायदि नांलाय खमलाया जोंहाबो सानसे समाव जादोंमोन। बेफोरखौ अबयसे नोंनि सिगाङाव रायज्लायनो उसुबिदा जायो। बुंलियालां। जेनथ'खाया फैनायानो नंला खोमा। एथ'बां थगायलांनांगौना बियो? दालाय मारैथो फैबावनो? परिखाया सफैबायानो। जेनथ'खा। नों आंनि सिगाङाव जेनथ'खानि खोथा बुंबाय था। आंखि जेनथ'खानि थाखाय नाङा आंनो जेनथ'खा। नाङा आंनो जेनथ'खा। माथो जादोंथाय? मोजाङैबो खिन्थाया। सानफा थाल्ला उन्दुबाय थायो। बिफानो खिन्थाब्लाबो खोथाखौनो खोनासङा। माबालायनो गोसोनि बेराम जादों। हारसिङैनो हामलांगोननो। हामब्लाथ' मोजाङानो। बांलांबासो खोथाया गाज्रि जागोन। बे गोसोनि बेराम ना मा? बेफोरखौलाय डाक्टारफ्रा सोखानो हाया होमबा? डाक्टार? गाव जेखौ गोसो जायो बेखौनो खालामगोन नामा बियो? दाहो। जेबो सुबिदा दाहो बिनो। नों जाबाय नैबे उमेल्लनि फिसाजो। नैबे उमेल्लआ उन्दैनिफ्रायनो जेबो बिथिङाव जेनफेराखै। गथिखे थां आवगायलां। जेबो गिनांगौ गैया। आं नोंखौ मोजां मोनो। नों आंखौ मोजां मोनो ना मोना? आं माबा मोनसे खोथा बुंगासिनो दं। खोनायाखै नामा? मा?
नों उन्दुथ' आं बबावबाफोर मुलि मोनो खोमा नागिरना लायनि गिनो नाङा दे मोनाबिलिनि मा न'आव दंना गैयालै हरसाय दङ माथो जाखो मानो एथ' हाखा दावरा जोंना बिलिफाङा लोमजादों लोमजादों औ आदा बिलिफां नों लोमजादों होनलाय जाबाय मा नायबाय थाखो नोंसोर नायब्ला आंहाबो नायनो लुगैयोना दाबो सिखाराखै नोङो नोंनि मैगंखौ सोरनिबा बोरमाया जालांजोब्बाय रानी आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना बोरमा फियोब्ला मोजाङै फियो होननानै बेबायदिनो जानाय नङा नाथाय बोरमाखौ सनै खालामगोन आं खालामनाय नोंहा गोहो दंब्ला आंनि बोरमाखौ दांनानै देखायलाय खोथा गैया बाथ्रा गैया आंनि बोरमाखौ सनै खालामनो फैदों दानस' गुबैगोन आं नायनानैसो दं आं बे खेबाव जुदि बोरमाखौ मोजां नायाब्ला मिथिगोनबो बोरमानि बेदरखौसो नुगोन नों होनबा आंनि बोरमाखौ बेदर जानो नागिरदों नामा आंनि बोरमानि सायाव नोंहा एसेबो अननाय गैया नामा दिनैनिफ्राय नों जोंनि न'आव दा फैसै थोद जाम्बि नोंलाय माथो गाबबायसो ओरैनोसो बुङो आं नोंनि बोरमाखौ आं माब्लाबा बुथारनो हायो नामा दागाबसै बेयो नोंनिल' नामा नोंनि बोरमायानो आंनि बोरमा बारियाव बोरमा खायनोसै